बैथिंबो मोसादों सेंग्रा सिख्ला बैथिंबो रंजादों आबै आबौमोन। हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों खामनि खबाम आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि पुजा मुसाहारि लोगोसे सनजिब दैमारि बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मेथाइ रोजाबगिरि बिथां नितामनि बर' लोगोसे केडि सोरगियारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङा आरो डिअपिखौ खालामदों अनसु ब्रह्म बिथाङा। लोगोफोर दायो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां खामनि खबाम फैनो गोनां मिउजिक भिडिअआ शुटिंआ सोलिगासिनो दङ दै लोगोफोर। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां खामनि खबाम मिउजिक भिडिअखौ अनसु ब्रह्म बिथांनिनो अनसु ब्रह्म क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दै लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना बयबो नायनो थाखाय नेना थायोब्लानो जाबाय अनसु ब्रह्म क्रिएशन चेनेलाव। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।